ओरैनो मोनब्ला नंखाय मोनब्ला बे मानसिया मालाबो गावनि रियेल कन्टेक्ट नाम्बारखौ मबाइल नाम्बारखौ ससियेल मिडियायाव होनाय नङामोन। आंनो हिनजाव नांगौ, ससियेल मिडियायाव आंनि हिनजाव नांगौ, थारैनो हिनजावखौ नांमारगौ, नाङा नङा हिनजावखौ नांमारगौ। आरो सोरबाफोर ससियेल मिडियानि गेजेरजों सोरबा बहाबा बेबायदिनो दंबायबायोब्ला, रान्दिब्लाबो, फिसाय थैजानायब्लाबो, सोरबा फिसाय गारजानायब्लाबो, अब्लाबो बेफोरबायदि दङब्ला एसे लाजाथावनाब्ला, मोजांब्ला, एसे साबना हामनाब्ला, मोजांब्ला नायनानै सोरबा खबर हरखांनायनि उनावबो, खिन्था हरखांनायनि उनावबो माने नायलायनानै रायलायनानै लागौमोन। नै बेबायदिसोमोन थांखिया। नाथाय दा नुनो मोनबाय, दा मानसिफ्रा भिउसनि थाखाय, डलार खामायनो थाखाय ओरैबायदि इनसाल्ट खालामबाय, लाजि फोनांबाय, मबाइलाव नाम्बाराव डायेल खालामनानै, फन खालामनानै बै मानसिखौ माने ओरैबायदि माने फ्लप, एकदम ब्लान्डार, माने एकदम नंखाय, ओरैबायदि नंखाय खालामबाय, ओरैबायदि आरो नंखाय रायलायनानै आरो बेखौ केमेरा भिडिअ शुट खालामनानै बेखौ मा खालामबाय, ससियेल मिडियायाव हगारनानै होबाय। थ' बियो बेसेबां गिदिर इनसाल्ट आरो बेसेबां गिदिर लाजि फोनांनाय जाखो। जाय मानसिया सैथोखौनो बुंदोंमोन, जाय मानसिया थारखौनो बुंदोंमोन, जाय मानसिया थारैनो हिनजाव गराय नागिरमारदोंमोन, जाय जाथाया रियेलमोन, हिनजाव थैबाय, गथ' 3 गोनांमोन, नाथाय बाथ्राया सैथोमोन, फोरमायनाया सैथोमोन, नाथाय जायफोर मानसिया रेसपन्स होनांगौमोन, ससियेल मिडियायाव मानसिफोरा बे मानसिनि सायाव रेसपन्स होनांगौमोन, गुड रेसपन्स एबा मोजां रेसपन्स होनांगौमोन, मोजां फिननाय होनांगौमोन, नाथाय मोजां फिननाय होआलासिनो बेखौ मजाक खालामबाय, बेखौ मजाक उरायबाय। बेनि उनावबो सोरजोंबा फट' एडिट खालामबावनानै सिथाबनानै बेखौ ओरैबायदि भाइरेल खालामगासिनो दं। थ' बियो बेसेबां गनायजाथावना, जाय मानसिया बेफोर खामानिखौ मावदों। थ' नोंथांमोना साननानै लाबाय, बै मानसिया मानो ससियेल मिडियायाव होनांगौ। नोंथाङा बेबायदि ससियेल मिडियायाव होनायखायसो जोङो बिदि खालामदों। थ' साननानै लाबाय, थिगानो बारु नोंथाङा साननानै लाबाय। नाथाय जा हमनानै मोनबाय, सासे मानसिजों कल रेकर्डआव रायलायनायाव, गथ' गोनांमोन आंना, गथ' गोनां, आंखौ लायोब्ला आं नोंखौ एकदम मबाइलाव नुनानै, एकदम पिक्साराव नुनानै जोबोद फसायबाय, नोंखौ आं ओरैबायदि मोजां मोनबाय। आंहा हौवा थैजानाय, आंना गथ' 2 दं, आंखौ नोङो लांनांगोन, आंखौबो लांनांगोन आरो गथ' 2खौबो लानांगोन। नाथाय बै बेक्तिया गथ' गोनांबा आं हानाय नङा, गथ' गोनांबा आं हानाय नङा, बिस्रा सालेन्डार जादों, बे मानसिया सालेन्डार जादों। आङो आरो नायग्रोनांगोन, रायज्लायग्रोनांगोन, फिसाय थैजानाय बायदि बायदि गावखौ बाहाना नंखाय खालामनानै हगारनानै होबाय। हामा, बांद्राय खालामनो हामा, इनाय जायो। नाथाय सैथोमोन, बियो सैथोमोन। बै बेक्तिया एकदम गोथार गोसोजों, सैथो गोसोजों ससियेल मिडियायाव हगारदोंमोन। आरो ससियेल मिडिया मानसिया दायथ' लागोन, रेसपन्स लागोन, सोरबा मेसेज होगोन नामा, सोरबा खोन्थाहरगोन नामा, सोरबा फोरमायहरगोन नामा। आरो बेबायदि सोरनाव बोरै न' थांनानै सोरखौ लोगो हमनानै सोंनो, नङा होमबा। थ' जास्ट बियो मोनसे गोसोखांदों, बियो नैबेफोरबायदि खालामोब्ला आङो माबा मोनसे राहा आरो उफाय मोननो हागौ, नैबेबायदिजों जास्ट बेखौ हगारदोंमोन। नाथाय बेखौ मा खालामबाय, ड्रामा, माने लासिं सिं आरो इनसाल्ट खालामनायखौ नुनो मोनदों। आरो थ' हामा, बेबायदि खालामनो हामा। जाबा जाबाय। आरो दाख्लै गोबां मानसियानो फन हरदों। दा बिनि उनाव बे मानसिया बुंदों, आङो हिनजावखौ मोनबाय, आंनाव मानसिफोरा दिनैनिफ्राय फन दा हरसै। खोनादों नङा नोंथांमोना? हामा दै, हामा, बिदि खालामनो हामा। जा खालामबाय, दिनैनिफ्राय बन्द' खालामदो, स्टप खालामदो। मान सन्माननि खोथा दं, नङा होमबा।
गथ' गथाय गिदिर गिदिर फिसाला हाबा जानाय बिहामजो फिसौ बायदि दं थ' हामा बिदि खालामनो हामा दै हामा